बुहुमनि गोदैसिन रावानो जाहैबाय गावनि बिमा राव। बे बिमा रावानो बयनिफ्रायबो गोदैसिन राव। दा जोङो बिखा फोरदानानै जोङो बुंनानै लानो हायो आरो बिखा फोरदानानै जोङो जोंनि जे राव बेखौ जोङो 1963 मायथाइनि दिनैनि 18 मे सानाव जोङो बर' बिजों सान हिसाबै जोङो फालिनो मोन्दों बा फरायनो मोन्दों। बे हिसाबै दिनै जोङो जोंनि जे राव बेखौ जोङो बिजों महरै जोङो फरायनो मोननाया जोंनि थाखाय बिराद गौरबनि बाथ्रा। आरो दिनै जारिमिनारि सान, बे जारिमिनारि सानावहाय आङो साफ्रोमबो बर' बिजोंजों जायफोर दिनै फरायनानै दिनै सुबुं सम्पद जाबाय, हारिनि हादोरनि सुबुं सम्पद जाहैबाय, मानगोनां बिथांमोनखौ आङो गिबियावनो साबायखर बावहरदों। लोगोसे आङो साबायखर बावनो सानदों जाय बर' बिमाया गावनि खस्थ'नि गेजेरजों गावनि गथ' गथायखौ फोथायनानै बर' बिजोंजों फोरोंनानै सासे मोजां मानसि सुबुं सम्पद खालायबाय, बै बर' बिमा मानाव गेदेर बिथांमोनखौ आङो साबायखर जासिहरदों। लोगोसे जोंनि जाय फोरोंगिरि बिथांमोना खस्थ' खालायनानै बर' बिजोंनि फोरोंगिरि महरै बिथांमोना फोरोंनानै जोंनि बर' फिसाफोरखौ सुबुं सम्पद खालायबाय, बै फोरोंगिरि सार मेडाममोनखौ आङो गोसो गोरबोजों दिनैनि 18 मेयाव गोथार बर' बिजों सानाव आङो साबायखर जासिहरदों। दिनै जोंहा फोथायनाय दङ, गौरब दङ। दिनै जोंनि भारतआव गोबां माने हारि हारिसानि रावफोर दङ, बिनि गेजेराव जोङो जोंनि जे बर' बिजों, जोंनि जे बर' राव बियो दिनै दाइनथि सिडिउलाव मोननो हानाय, जोङो रेकगनाइज जानो हानाय, जोङो मोनसे गोजौ थाखोनि हारि। दिनैनि थारिखआवहाय जोंहा गोबां दङ जायफोरखौ लानानै जोङो गोग्गानाय मोनो, जोङो गावखौनो सासे बर' हिसाबै जोङो सिनायथि होनो थाखाय जोङो गोग्गानाय मोनो। दिनैनि थारिखआव आं बेखौनो रिकुवेस्ट खालायनो सानदों जोंनि साफ्रोमबो बर' माहारिनि गेदेर गोलाव लोगोसे जायफोर दिनै सुबुंफ्रा दिनै रायजो जानानै दं, दिनै न'खर सालायनानै दं, बै बिथांमोना जोंनि बर' बिजोंखौ फोथांनायनि थाखाय बयबो जोङो खामानि मावनांगौ, दायथ' लानांगौ। लोगोसे जों जे जाथि हिसाबै हारि हिसाबै जों थांनानै थानायनि गेजेरजों जोंनि जे बिजोंखौ बुहुमाव जोङो बयनोबो जोङो गोसार होनांगौ, बयनोबो जोङो जोंनि जे रावा गोदै, जोंनि बिजोङा जे मोजां बेखौ जों बयनोबो फोरमायनो हानाय जों बयबो जयगथानि सुबुं जानांगौ। आरो बे दायथ'खौ जों बयबो लानानै जों दावगालांनांगौ। जोंनि जेनेरेसनखौ दिनै बिदिन्थि होदों बिथांमोनहा बर' बिजोंजों फरायनानै सासे सुबुं सम्पद जाहैनो हायो। दा बे दिनैनि थारिखआव साफ्रोमबो बर' माहारिनि गेदेर गोलाव आरो जायफोर दिनै सुबुं हिसाबै दिनै थांनानै दं बिथांमोनखौ आङो दिनैनि जे बर' बिजों सान, जारिमिनारि सान बर'नि, बेवहाय साबायखर जासिहरबाय। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बर' बिजोङा गेरेमसा बर' माहारि दानायाव मैखोमै बाहागो लागोन आरो बियो जोंनि थाखाय मोनसे सुबुं सम्पद सोरजिनायाव थोजासे मदद होगोन आंहा फोथायनाय दं। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजआ फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन सा 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशेल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै spoken English, self defence, computer कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजआ फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन। आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 910178475 4, 700227192 9, 9706680878 mobile नम्बराव फोनांजाब खालामदो।